हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मिनि ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। ओमफ्राय नै जोङो दा टाउनाव थांगासिनो दं। टाउनाव थांनायाबो डाक्टारनावसो थांगोन। बिबैया लोमजादों नालाय दासान्दि बेखौसो डाक्टारनिसिम लांदों। नोंथांमोनाबो सम दङबा एसे नायफालांदो। सोर डाक्टारनाव थाङो डक्टराथ' जोङो एस.सि. राभारावसो थांदों। नायफालांदो बेनावनो थांबाय थाग्राखा नालाय बेयावनो थांबाय आरो गाव हमथाबाल' जायो नै जोंना बेनावनो थांबाय थाखायो। हमथायाबानो जाया। आंखौथ' गावखौ हमथाजानो बाबावसो सेखारसो जाना थाबाय। सेखार जाबायनो सेखार दा फिथाइ सामथाइ फाननाय नुलांबानो थाइ होननानै बिलाङो। नै सहैनानै खुलुमबाय होनला टेस्ट खालामनांगौफोरखौ गासिबो गथायजोब्बाय। दा रिपर्ट नेदों। दा रिपर्ट मोनगौ मानियावनो जोंना बायद'आ गेलेनानै बाबाय। गेलेबाय थाबाय बाबाय। साथावबाय उन्दुनो ओंखारबायहाय। साथा हमनानै नै थांलाय फैलाय माने जों गोजौआवसो दंहैयोमोन। रिपर्ट नेगासिनोमोन लेबरेटरि खाथियावहाय। गाहायाव मेरला मानसि दंमोन, गाहायाव थायासै जोङो। गोजौआव रिपर्ट नेथावथावनो गोजौआवनो आराम रावबो गैयैखाय थाबाय बावनो। नानियाबो गेलेनो मोजां जायो होमबाना। नानिया जेसेनो मानसि बुरजा एसेनो आबै आबौ होनलालाजोबनानै मेथाइ सेथाइ बिलालाबाय थायो, डिस्टार्ब खालामो। मानसिफोरजों होंगो दोंगो जाफाबाय थायो। ओंखायनो गोजौआवनो थाबाय थादों आङो। रिपर्ट मोनगौमानि नेबाय थाबाय। गेलेनानै मेंबाय दसे उन्दुलायबाय। माथो खालामनो गथ' मानसि। मेथाइ गैया रिपर्ट मोनखांनानै डाक्टार देखायखांनानै दा न'आव फैफिनबाय। आंखौ हमथा होलायलायाना नोङो। हमथाजाबावा बियो आंजों बावबो। गावहासो आजादि मानसि हमथानाय सायो हारसिंसो जिरायनो। गोदोम होनो आंनि दांनायानो सायोसोनो बेनाव। हमथाजाया दोलो बेंदोबाय। थिनस'नसै ओंखारा ना मायामोनथाय बियो। बाबाय मोनथिबाय गाबलाबायोखायसो आंनि फिसाया। सानसे थोलो थाहैखाबाय। ओंखाम जाखांबानो थांनाय 10थाबानो सफैदों 4था नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रायजोफोर। जोंबो दा न'आव सफैबाय।